आवरायनो जागायबाय। नों माब्ला फैगोन होनना दा सों। फैगोन फागुनाव फाखु गेलेनो होनना गाबफोरखौ सायख'खाबाय आं आरो बैसागुआव माबादि मोसागोन रंजागोन बेनिबो सिमां नुखाबाय। बिदायनि समाव अख्रां नायदावब्ला नों बुंहरनाय स्रेम स्रेम खोथाफोरखौ गोसोखांदोंमोन आं। गोसोखांबालाय माथो खालामनो। नोंखौ जेसेबां गोसोखाङो बेजों समान गावनि हादोरखौबो गोरबोनि रोदा रोदा सोना लादों जे आं थांनो हायासैनाय फागुनाव बैसागोआव आरो गुबुन गुबुन दानफोरावबो। नों देहा गाज्रि होनना खिन्थास्लाब मोनि सोरबा हादोर अनफावरि साहाबनि लिंहरनाय सम जाबाय पुलवामायाव थांनायनि। बिखाया नों आरो आंनि अनज्लायनायनि नेरसोन गोरबोनि खुदियानि फारसे दंमोनब्लाबो आखाइ फायखनना ब्रा ब्रा आंखौ लिंहरो पुलवामासिम। सिं गंनाय बिमा बुरैनि आं साहारा जानो हायाखैसै। आंनि बिसि फिसानो हाजासे अननाय आं होनो हायाखैसै। होनो हादोंब्ला खालि आन्थोर गैयै हाबिलाजों नेनायबोल'। आं दाहाजों गाबनो हायाखै दुखुफोरजों गावखौ बुथारजानाय बायदि मोनदों। आंनि जिउमाया सिखांदोंब्लाबो आंनि देहाया अरायनि थाखाय उन्दुलांबाय गाव हादोरनि थाखाय गोदो गोदो। नों माब्ला फैगोन होनना दा सों। खोलो खोलो फागुनाव बारनाय बारा दिनै बिखा बिख्लो सोमावग्लुंबाय। सिफियाव बारसे गोजा गलाब लाना स्राय गानलांनाय बरदिया थैजों सिग्लाबबाय सैनाय। आंनि सह'आ गोलांना थाबाय पुलवामानि लामायाव आलाय सिलाय। आंनि जिउमाया होस्रिख्रावदोंमोनब्लाबो नोंनिसिम थांनो हायाखैसै आंनि गोथै गोरबो आरो आथिङा। गोजोन्थों।